माथो बिजामादैया दाउ लाना फैदो रे माबार साब्राबो दंनायानो मा एसे गोबावनिफ्राय थानाय मानसिया बा हाथारानो दं गाननायखो हो बा बिमा फिसा नामा नै लोगोफोर बेरेफुंजानि थरायनानै सेस्ला सिबनायजों लोगोसे अखा फ्रि फ्रि थाइफ्रिनायजों लोगोसे थरायना मा होनो वेलकाम बेक अगेन लोगोफोर थरायना दासो उथिदों उन्दिग्रा आं सेस्लायाव दै होना होबाय नङाबा सेस्लाया धुला जाजोबना धुला एकदमबारे अखा हाबाबो माने नांस'वाखै ओमफ्राय दा बिथाङा सिबगासिनो सिबखांनानै मा खालामो माबोरै रायलांबाय थादो ओमफ्राय ना मा होनो ओमफ्राय सिबनाया जायाखै मा थालांजोबदो सरा थाबोलायो नामा सेस्ला सिबनाया हो नैदि सराया केमेरा लाना दिनै स्पिड सिबना खिथालै गाजाखा आजिखालि रे माबार साब्राबो दंनायानो मा एसे गोबावनिफ्राय थानाय मानसिया माखौथो दिखांखो इयावलाय मा ए सा दा दै गुदुं आंनो दै गुदुङा गगा मोननायखौ नुवाखै गगा मोनबाबो नायफिनजाथारालै बेथो नै गुंग्राया गगासिनो सेरख'ना होनांगौ मा सेरख'ना होनांगौ दे माबार ahok बानपानी ahok बानपानी इदि अखाबा माबा माबि जानो लुबैयो माबि जानो लुगैयोलै माबोरै जानो इदिबालाय आं हाथायाव सं आंना ब्रासलायनो थांनो मानिफ्रायदि होनलै हंला मानिफ्रायदि होनो हंला हंला नङा रुबुलसो रुबुलसो ओइ नै इखिनि डिसटेन्सखौनो सिनायहराखै नै मबाइलाव सिनायहरदो मेगनखौनो सिनायहराखै ब्रासखौ कलगेट लगायना लाना फै सौनहरगोन लायलै नाखम नाखिनाया खेबनांगोन दानो दायोथां खांख्लर फाजा जानायनि दिन फैलायबाय नै लोगोफोर खांख्लर फाजा जानायनि बेरेफुंजानो खांख्लरनि फ्राय मा ओइ माइले दिनै मोसानाय मा मोसानाय मा सलायले哎呦我的妈！这个多少钱呢？Katram saja. Serius ni. Apa yang sangat cang? Nang apa nang leh? Bah. Ma. Pati ni ni ya? Ni saya ke bawah saya megang ni betul nggak? Tuh, balik dunia yaw. Torena bayi pikas manci gian bab saya liver. Dunia yaw. Ibak saya mabiaw bitiaraw. Torena bayi pikas manci gian bab saya. Full saya. Salani. Parutia. Mita tok labra. Tuh balik. Moखांल' सुनानै फैदो नै मोखांखौनो हुगारनो मोनबावाखैसो नै मा मानसिलै नोमारो खसालै बड'लेण्डआव थ'राना बायदि बिकास मानसि गैया लोगोफोर
जाखायो नाय ए भगबान वा मालाय दान लोंनाय बिदिबाय थाना वा हाथारानो दसं गाननायखो हो आंबो गानबाय नै ओरैहाय जों आगोल मा होनदों मा होनदों होनदो मा लासिम नों बाबायानो बायना फैदों 800 मानि दादो ओमफ्राय लाबोफाबाय हाथारानो गायसो नोंखो नै नोंग्रायनि नोंखो बिफा नुखायलै नोंखो आं जेरैबाबो आंनि एसे बिबार आरो गार्देनलाय आंनिया दा जोङो मायाव थाङो नायबाय थादो नोंथांमोना आंहानि मानि बेगा दिस सुनाव इ गैयाबा बोरै जानो ना फुजुबाय दायो थांनोसै लोगोफोर तामान अखा आरोना आयै दा आंना सिलांसिगोन एसे एनै थांबाय थानोसै दैबाना जासिगोन आरो गाइसमोन मोनफैबाय आरोना रिएक्सनफोरखौ नायनो र' सोरनिलाय सोर हिन्जावलैलाय जागासिनोसो wah ras busong Elifri ma video खालामदों आं नोंखौ बाबो हाय होननाय बाबो हाय होननाय दे हाय होननानै Hi. hello guys नोंसोरबो दे Hi. ओइ लाय सुलाबोनो हाय होनो आंखौ लामाखै नै केक बोरायसो लाबदो फेक्टरिनि फैसा गैया आंनाव ओइ खिजा माइ जावगासिनो माथो अखा बोथोराव मावथिया औ माथो बिजामादैया दाउ लाना फैदो नोंथ' दाननांसिगोन दा दानखाना लाबाखै नालाय दा एकदम माने जानाय लोंनाय हाबाफारि जालायबाय जाहा न'आव फैबानो नै इ जाबाय गसाइगावनि अमा थावख्रि नङालै मामोन अमा थावख्रिजों सबाय अमा लकेलदो सबाय ओमफ्राय ना इखिजा थाइसुरि बिबारजों ना दायो जालायनोसै आरो संग्राफोरा बिराद दामा दामि नै जोंहा गुमैया दानलायबाय गुमै ससेया दाउ ससेया दाउ दाननायाव हाबा मोनलायबाय आरो खामानि नङालै मा जादों लोंनो मोनैनि गाफुमाबाय दं माबा बिखुमजोआबो नायफिनथारा बिजामादैया गुंग्राय सुरुखुमाबाय दं सेरेब मोनलोङिनि नै गाफुमाबाय दं दानो ओंखाम जाबाय लोगोफोर हे भगबान दावराव दावसि ओंखाम मोननाय मोनि सोर दे जाना खोन्दिनाय नाखौल' दे रोसिखौ जानाय गाखोमासै रास नै दे जाना खिथि दे जाना खोन्थि ये सबसे गेदेर खिजाब मास दङ गसाइगावनि बापा ओइ खानाफोरा बिमा साबेसेनि गथ' इफोरलाय ए भगबान लिलि लाला जोंसो बेदर जानो फैयो इसोरासो मोनजाग्रोयो इसोरासो मोनजाग्रोयो इखिनि गथ'आ थानानै दावराव जाया मा जानो गोबांथार नै माबायानो डाइनिं टेबुलानो जागाथलायाखै बिहामजो सानैनि डाइनिं टेबुला
เอ้ยजाखांबाय गुमै गांगाथप्पा बियो गांगाथप्पानि गथ'फोर नाय जागासिनो आं मालाय जाखांबासो भिडिअ खालामनो गोसोखाङो आरो इसोर माने बिराद उन गोबां लाना जाद्राय थादो इसोर दाबो राव लानासो जाखादो इसोरनाव खुरैबो गैखाया तामान जादो होमबा तामान जादो लुब्रि बिमायाबो मुलु बिमायाबो मा लुब्रि माखौ लाजिसो गारो लुब्रि बिमाया दा हटेलाव संनायबा दालाय 500 मोनसिगोसो हानैबो हटेलनि बाथाय खात्रा नंखायोलै हटेलनि सायावसो गानै 이거 작업실 오르사이라 이거 작업실 수라 내려가고 해봐 버카오 솔리 누나란 되나마 와 mau siapa nama? Dur deh. Sungguh leser tuh kon. Iseng besar tuh kan.